लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव देखायनो आखायाव लादों राइस मिल आरो दा जोङो राइस मिल नायनो थांगासिनो दङ नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन आरोखि नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय जों दा थाबायलांगासिनो दं आरो राइस मिल नायनो नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन माइरंखौ लादु खालामनानै माबायदि सोयो माइखौ बोरै सोयो लादु खालामनानै जिगाबजों बानायो आरो बेखौ नोंथांमोनखौ देखायलांबाय थागोन लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय माने ओंखाम उखैनायजों रायलायनायफ्रानो बारा मोजां फुथिलायलांला आरोना एकदम बिराद गाज्रि ओंखाम उखैबाय लामाफ्रा बिराद हाग्रा सिं आरोखि नायलांबाय थादो लोगोफोर मेचिन गोजा आरो माइरंनि मेचिन गोजा बेफोरो सब बेजों फैजोबो आरो ओरैजाय ओरै फैजोबो नैफोर बक्स बै सिंजोंबो दङ माइरङा बेजोंबो मेचिन गोजा माइरं गोजा बेजों सब नैफोरो नै बेफोरो जाबाय माइ गुदाम फुरा स्टक खालामजोबो आरोना बे आं दा बे सिंनिफ्राय ओंखारबोलायबाय माइरं स्टकनिफ्राय बेयाव माइ स्टक आरो बे माइ स्टक गोजा बे फुरा माइ स्टक गोजा बैथिं बाहेर बे जे कार नुदों बे बाहेर आरो बे फुरा मेचिन गोजा फुरा बेजों गाखोलांनो हायो गाखोलांनानै फुरा ओरैजाय मेचिन गोजा ओरैबायदि मेचिना नैबेयाव जुजाय सावबाय थायो आरो बे अर गोजा लाइट फिसा गोजा नुदोंना बेयाव लाइट अर जोङो आरो ओमफ्राय नै बेजों माइ थाङो ओरैबायदि मेचिना कम्पानिया नैफोरो जुजाय गोजा बे जुजाय बस्था स्टक खालामनाया ओमफ्राय नैबे ओरैजाय बे मेचिन गोजा नै बेयाव माइआ जमा जाजोबो आरो बे गोजौआव फुरा माइ जमा जाजोबो ओमफ्राय नैबेजों फैयो माइआ बेजों फैनानै नैबेजों हाबलाङो आरो बे गुदुंजों हाबलाङो ओमफ्राय बेजों ओरै दावखोलाङो गोजौ थाङो गोजौ थांनानै आरो बिराद गोजौ दङ बै गुदुं नुदोंना बिराद गोजौआव दङ ओमफ्राय नैबे बक्स बेयाव थाखो दङ आरो नैजों फैयो माइआ बेजों फैयो बेयाव जुजाय नैफोरो जुजाय गोजा आरोना जुजाय ओमफ्राय बिदि बस्था जाबनांगौ नैबे बस्था बे दा जाबगासिनो दङ बस्था जाबनांगौ आरो बिदि ओमफ्राय नैबे फुरा माइआ बेजों ओंखारबोयो नै बेजों ओंखारबोयो ओमफ्राय बेजों माबायो आरो ओरैबायदि मेचिना बिराद गिदिर आरोना बेफोर मेचिना बै नै बिराद गोजौजों हाबो ओमफ्राय बैजों जे माइरं लुग्राखौ आं नोंसोरनो देखायनि माइ लुग्रा आरो बेयो माइ लुग्रा दा आं माइ लुग्राखौ देखायनो नोंसोरनो माइ स्टकआ नैबेयावबो दङ नै सिंजों बिराद माइ गोजा बियो माइ स्टक आरोना फुरा माइ दंजोबो बिराद बुरजा बियो नुनायावसो ओरैनो माबा नुदों बिराद बुरजा जाबनानै दङ ओमफ्राय नैथिंजाय दंबावो नैबे दा गोदान बानायगासिनो दं बियो बे बक्सआ गोदान बानायगासिनो दङ ओमफ्राय नै माइआ बे माइ गोजा माइ स्टक गोजा बियो माइ स्टक ओमफ्राय नैबेयाव माइ लुयो नैबे माइ लुग्रा बे जालि नुदों गब्लं बेयाव माइ लुनानै नैजों हाबलाङो आरोखि बेजों हाबलाङो फुरा बे टेंकि गोजौजों हाबनानै ओइजों हाबनानै नैबे गोथां गोलावजों ओरै फैयो बेयाव फैनानै बेयाव सालियो बेयाव स्टेप बाय स्टेप सालिग्रा दं फुरा आरो नै जिगाबा बे जिगाब गोजा बेखौनो लादु बानायो आरो ओमफ्राय नै लादु गोजा बेयाव माइरं सोयो माइ सोयो ओमफ्राय बायदिसिना जिगाब दं बस्था माइरं गासिबो दंजोबो माने सब बेयाव माइरं गुदामखौ नोंसोरनो देखायलांगासिनो दं आं माइरङा माबायदि गयो आरो लोगोफोर नै बेयाव माइरं फुरा माइरं स्टक बे बस्था गोजा नै माइरङा सोजोबनाय ओमफ्राय नै बेयाव माइरं गोजा बियो माइरंसो आरोना माइरं गोजा लोगोफोर बियो माइरं आं नोंसिनि देखायनो नै बियो माइरं आरो माइरं गोजा बियो फुरा भर्ति दंजोबो ओरैजाय आरो ओरै फुरा दंजोबो सिङावबो ओमफ्राय हरैबो दं आरोना नैबेयावबो दङ आं नोंसिनो देखायलांगासिनो दङ बेजों सब माइरं दंजोबो माइरं बस्था जाबनाय गोजा ओमफ्राय नैबेयावबो नै बे माइरं गोजा आरो नै नायदो बे माइरं गोजा माइरङानो जाथि माने रुनायसो आरोना नै बे रुनाय गोजा नायदो रुनायसो आरोना रुनायल' बानायो आरो बेयाव बांसिन रुनाय गोजा बानायो बिराद माइरङानो स्टक जाजोबना दङ माने ओमफ्राय दहाय माखासे लांबाय दा माखासे
बानायबावगोन बिदिनो स्टक खालामो ओमफ्राय अखानायै आरो लांलायो आरो बिदिनो कन्टिनिउ माने माइरं सालु बिदि ओमफ्राय मेचिनफोरखौ आं देखायलांगासिनो माइरंखौ बिदि लादु खालामनानै सोयो नैबेयाव बे माइरं सोजोबनाय गोजा लादु आरो इथिंबो दं नै बमाफोर बायदिसो नुयो बे सब माइरं लादु गोजा ओरैबायदि माने नैबे जिगाबानो आरो बे जिगाबखौनो बानायो ओमफ्राय माइरं सोयो ओमफ्राय गारियाव लडिं होना हरो बियो गारि लडिं होखांबाय जोङो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोफोर आरो अननानै शेयार खालामना हो आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय भिडिअखौ जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरखौ आंबो बानायनानै नोंथांमोननिसिम दैथायहरनो हायो आरोखि थेंक इउ एसेनोसै दिनै